Good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय जों दा रुमनिफ्राय ओंखारदों आरोना माबा मोनसे जानो थांनि बिराद गरम बोथोरा मा जागोन मा मागोन मोनदों आरो ओंखायनो एसे ओंखारदों बाहेराव आंजों लोगोसे दं मिथिंगा बे सिगां आं दिनै दख'ना गाननो लुबैदों दख'ना गानदों आरो बेखौ लोंनोसै गोसोखौ सान्ति मोनदों लोगोफोरनि दासो family nih godan family labdeng godan family ayo tiku salah jebang kok anu semai berat gemon जायो semai bisnikanya oh lerep nailai lerep bazana ma labdeng mintialai bostaयाव ji nahi mara plastik se biba ma bustu जाखोनो oh ma ba labखो lerep ba bukona dekai माइब्रानि जौ नङा माथो खारैसो खारै लाबोदों लोरबा बथल मोननै जोगोनार लाबोदों जोंनो जोगोनार नङाथ' खाख्लौसो खाख्लौ होद जोंना जोगोनार होनो जोंना खाख्लौसो होनो बेखौ नारें गासिबो नारें गोजा आयु थ' जाबाय नालाय दुगाथार सेस बेखौ एक्टर लानांलालै लोरबा बेक्लासला जाबाय आलासि जाखरफ्रा दासो आंखौ बिदिनो थगायबाय नोंसोर नायलाय लोगोफोर बिदिनो थगायबाय आंखौ